खुलुमबाय लोगोफोर आरो आगैमोन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खनसे बरायफिननाय थाबाय। स' आसा खालामदों सोर बयबो मोजाङैनो दं होननानै। स' आंबो मोजाङैनो दङ। आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै ब्रेकफास्टखौनो एसे शेयार खालामसै होननानै सानलायबाय आरो ना। ब्रेकफास्टनिफ्रायनो स्टार्ट खालामसै आं होननानै सानबाय। स' आङो दिनै ब्रेकफास्टआव खालामदों परथा बानायगोन आरो ना। परथाजों मैगं संबाय दङ आङो दा ओंख्रि संबाय दङ मटरजों आलु। स' बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै आं सानबाय। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्ट मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। स' लोगोफोर आंना दा मैगङा नै गोदौगासिनो। मटरजों आलु लोगोफोर आंना परथाया रेडिमेडखौ लाबोदों आरो ना आङो उनाव लान्च खालामनो होननानै मैया लाबोदोंमोन। रेडिमेडसो आरो ना लोगोफोर। आंना बेखौ बेलथायनानै लाबाय थानोसै। हमनोबो मानसि गैया हारसिंनो दसे दसे। स' लोगोफोर जोंना दा फुंनि ब्रेकफास्टआ जाबाय। जोंबा जानानै लानोसै। रेडि जाजोब्बाय आरो ना लोगोफोर। जानोसै ना बाबा? जों जाथ'वाखै दै। जानानै नायना खिथागोन र' बाबाया खिथागोन। Kasih होनबाय नैयो सनानि दै। नैयो बाबा गिदिरनि, नैयो मामिनि, नैयो पापानि न'। जानायना खिथादो माबायदि। जानायग्रोनो मोनसे लाखानो थोरसियावला दे। मैंने खोन्थाहरदो लोगोफोरनो। बेसे जागोन लोगोफोर दे खोन्थाहरदो। जों बिदिबा जाबाय थानोसै होनदो। खुगायाव सोना लाना रायलायनायानो जाला। मिस जाबाय लोगोफोर जाखांबाय। दानो संला आरो ओंखाम ओंख्रि दै बाबा दै। ओंखाम संला दै दै। जि सुना लानोसै आं लोगोफोर। दुगैखांबाय ओमफ्राय दुगैखांनानै जिफोरबो आं सुखांबाय। सुखांनानै ओंखाम सङाखै आङो। ओमफ्राय माने दसे आङो जोंहा गुमै फैगासिनो आरोना। गुमैखौ लोगो हमना फैनोसै। ओमफ्राय बेंकआवबो एसे हाबनांगौ। ओमफ्राय हाबनानै आङो बेंकआवबो हाबनानै फैनोसै आरो ना लोगोफोर। आंनि लोगोबो दं। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। बेयाव जाय जायना इलाहाबाद बेंकनि पासबुकआ लिंक जायाखै नैयाव फर्म फरायो आरो ना लोगोफोर। नैयाव फर्म फरायनानै गोजौआव लिंकखौ बानायहैनांगौ। दानि जुगाव एटिएम कार्ड माबा आधार पान कार्ड भटार लिंक गैयाबा जेबो खामानि जाला लोगोफोर। ओमफ्राय नैयावबो चेक बानायो। ओमफ्राय दा आङो इलाहाबाद गोजौआव नायहरदो आंनि ब्लगाव। नै जोंहानि गुमैया आं दा माने गुमैखौ लोगो मोनबाय आरो ना साफारियाव। गुमैया पासिघाट थाङो होनदोंमोन। पासिघाट थाङो बेरायनो थाङोनो माने पासिघाटआव। इसोरो माने फोरजों माने बुरजाथार आरो ना। गारि गंनै ना गंथाम होनदों? गारि गंथामनो। ओमफ्राय दा गुमैखौ लोगो हमनो थाखाय एक्साइटेड जादोंमोन। दा लोगो मोनबाय। गुमैया दसे लोगो हमनानै थांबाय थासिगोन आरो ना। गोजोननाय थाबाय। थेंक इउ। ओंखामबो सङाखै आरो ना आङो
1 बाजियावसो संगोन लोगोफोर ओंखामखौ ओमफ्राय आं दा थांनानै फैग्रोनोसै आरो आं दा बिदिबा स्कुटिखौ सालायनानै लानोसै गोजांदों नालाय स्कार्फबो लाबावदोंसो नै लोगोफोर स्कार्फ जोमनानै लादों बिराद गोजाङो आङो दा गारि सालायबाथाय ओरैनो अलरेडि गोजांखायो नालाय लोगोफोर दाथ' थान्दा बोथोर जाबाय जिहेतु बिदिब्ला लोगोफोर आं थांबाय थानोसै स' लोगोफोर आं दा न'आव मोनफैफिनबाय थांनानै फैबाय आङो गुमैखौबो लोगो हमनानै फैबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर आरो जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव लोगोफोर आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसा फारिनाय थाबाय स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल